Hey guys, nोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। फाइनालि लोगोफोर दिनै गामियारिनि ड्रेसजों लोगोसे गामियारिनि माने ब्लग लानानै फैनो सानदों। लोगोफोर नोंथांमोना हयथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैहाय एसेब्लाबो हमनो हाखाबाय ब्लगा मा जागोन। दिनैहाय गामियावहाय माने दिनै फार्स्ट टाइम आरो ना बेदेशनिफ्राय फैनानै दिनैहाय फार्स्ट टाइम गामियाव हाबा मोनजाफैगोन नालाय आङो एसे ब्लग लानानै नोंथांमोन देखायलांनोसै हाबानि फारसे आवगायलांदिनि चेल' हाबा लागो मोनफैबाय नै दाने लोगोफोर हाबाथिलि मोनफैबाय अब्ला सिङावहाय नायलांनि माबायदि दिनै फार्स्ट टाइम हाबानि ब्लग लाबायहाय हलेबा हौवा गोदाननि माबायो फंबाय सेकेन्ड हौवा गोदान जालि गयराथिफोर सोरो गय रानग्राफोर गयराथि गोजाना मानसिलाय गयराथि गोजानो नै हाबानि ब्लग लाबोबाय आं बे सिख्लाफोर आरो मा होनगासिनो जिरायग्रा खोमायोनो लोगो मोनलायगोन सा लोंग्रा गोजानो ओंखाम मोनजायो गासिबो न'आथिङाव थानाय आं सुथेनाय दं दा देखा जिबनावबो खर'आ सुथेनानैसो फैदों ओंखाम जादों दाबो जिगे नै थागासिनो ओंखाम जानो नागिरनाया ओरैहाय नै ज' जानोसै मोनो लोगोफोर हिनजावखौ नेबाय थाखायो नायसो थाबायबाय थादो नै जानोसै थांनोसै खाहायग्रानो एसां गिदिर हैखागोन जाखादो ओरै लाब्रा दंबावसो नै रेडिनो हाबानि ओंखाम मोनजाफैबाय दिनै दालुबायहाय पेरदेसाव थाग्राफोरा नुनानै जायानो मालाय सिख्लाफोरा डिजाइन खालामगासिनो जों दहन फैदों नाथाय सिख्ला जालायनानै दं नै अमा जायोहाय आं अमा जायो आं अमाखौनो लाबो अमाखौनो लाबो जोङो नोंलाय माथो जानाय ना गैया होनदां दाउखौनो जानोसै नानि दे अमा जायो दाउखौनो जाथोंसै हाबानि अमा नै माबायदि नुबाय होख्लायगोनसो जानाया दानिया जादो दे बिदाय लानानै फैबाय हाबाथिलिनिफ्राय हनै बेनोमोन
हाबाथिलिनि पेलेसआ स' लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोन्दों मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बेबायदिनो नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान कन्टेन्ट लानानै नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामबाय थानो हायो बाय बाय